लोगोफोरनियाव ससमाफोर लायोबा डाइरेक्ट ला आरो फैसाया माबा किउ आर कड मारिना हो बेफोरबायदि आरोना स्केनार खालामनानै हो बेफोरबायदि मानसि थाबावलायबावा आरोना ओरैबायदि दखानावहाय बफेल' बुफेल' लाना थांनांगौ र' फ्लाइटजों सिख्लाफोर नांगौबा सोरनोबा मोजां मोजां सेंग्राफोर मोनदोलाय मा होनो जिरायलायदो ए अबेयाव टाइम जाजासिबा फुथुलाफोरा बेगाव सोना लांजोबदों आरो फुथुलाफोरखौ अबे बाब नै माबाया केकफ्रा दामा खम जागोन बे जोबगोन जानांगौबा अबे नैबेनो अबेलै ओइ सिङावहाय फ्लाइटआ सिङाव दं आरोना गाहायाव फिसा सासो नुहुरथारदों माथो ना गोथौखाय फिसासा नुदों गोथौआव दं आरो ओरैजाय गोथौखाय फिसासा नुहुरथारदों